हेलो फ्रेंड्स बरायबाय चैनल फिन खनसेबाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ। दिनै सानडे बेखायनो स्पेशल भिडिअ लाबावबाय बेनो जाबाय पीएम किसान इनस्टलमेंट 20 एबा 20 किस्ति मोननो नोंथांमोना गासैबो केवाईसी होनांगौ एबा आधार कार्ड लिंक खालामनांगोन नामा लास्ट डेट 31 मे दा बिनि सिगां खालामाबा थालांगोन एबा बाजेटआव नोंथांमोना हाबनाय नङा जेब्ला खालामगोन अब्लासो मोनगोन बेनो जाबाय 20 किस्ति एबा 30 किस्ति नेक्स्ट लेभेलाव दा बेखौहाय खायसे बुजिबाय खायसे बुजियाखै बेखायनो लेटेस्ट भिडिअ लाबोदों एन्ड नेक्स्टआव अरुणोदय पेन्सन बेनिफ्राय सीएमनि लननि सायाव आरो लोगोसे बिफां गायनाय फैसा 10,000 माब्ला मोनगोन नेक्स्टआव लारि भिडिअ फैगासिनो दङ बेनो जाबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव बेखायनो जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालाम आरो हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो जोंनि बर'फोरा मोननो हायो मानोना बे जाबाय राङारि अनसुंथाया नोंथांमोननि मोननो गोनां रांखा दा जियानो जा जों थांग्रोगोन फार्स्टआवनो अफिशियेल वेबसाइटआव बेनिफ्राय जों नायगोन दा जों फैबाय पीएम किसान अफिशियेल वेबसाइटआव आरो बेयाव फैनाय लोगो जों माखासे डिटेल्सखौ नायनो हायो जेरै 19 किस्ति हाबदोंमोन 24 फेब्रुवारियाव बेखौ नायोबा ओरैबायदि पीएम किसाना दान मोनब्रैजों मोनसे किस्ति सोयो दा बेखायनो मार्चनि सिगां खनसे सोयोमोन बेखाय फेब्रुवारि दानावनो सोनाय जाबाय एबा मार्च मोनसे सिगां सोनाय जायो दा बेखायनो जोंनि दायो मोननो गोनां 20 किस्तिया एप्रिलनिफ्राय जागायनानै जुलाइसिम खनसे किस्ति सोयो अब्ला जों 20 किस्तिखौ मोनगोन बे दान मोनब्रैनि गेजेराव नाथाय दायो एप्रिल थांबाय आरो मेयाबो जोबसिगोन नाय अब्ला नायदो एप्रिल मे जुन जुलाइ दानिया बे रांखौ जों मिथिदोंमोन जे मार्चनि सिगां सोदों नालाय दान मोनब्रैयाव मोनसे सोयो नालाय 2000 अके अब्ला जोंहा मार्चनि सिगां खनसे सोदोंमोन फेब्रुवारियाव अब्ला मार्च मोनसे सिगां सोयोबा नोंथांमोना मोनगोन बेखौ जुलाइनि सिगां जुन दानाव 20 किस्ति मोनगोन बेखायनो KYC खौ बेयाव होनांगौ KYC बोरै होनांगौ नोंथांमोना मबाइलावबो होनो हायो आरो रोङाबा CSC सेन्टाराव नोंथांमोना होनो हायो दा सरकारा मोनथाम खामानि मावनो होदों बेनो जाबाय KYC साबमिट खालामनाय प्लास आधार लिंक खालामनाय आरो बे आधार लिंकखौ बबेयाव खालामो होनोबा अके बेखौ नाय आधारजों नोंनि बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगौ दा बेखौ बबेयाव खालामगोन होनोबा अनलि बेंकआव बेखौ खालामनो हागोन स' बेखायनो CSCआव गावनि खामानिखौ गाव मावगोन नाथाय बेंकनिया बेंकआव जागोन जेरै आधार कार्डजों बेंकजों लिंक खालामनाया खालि बेंकआव जायो बेखौ खालामना लाथार DBT फैसा मोननोबा आधारजों बेंकजों लिंक जाथारनांगोन जायखिजाया सरकारि स्किमाव दानिया KYC होनोबा CSC सेन्टाराव थांनानै खालामदो जायफ्रानोखि रोङाखै आरो थाबैनो खालामना लादो आरो बेखौ सोर खालामनांगौ खालामनाङा जोबनायथिं डिटेल्सआ दङ भिडिअखौ नायलांबाय था जाहाथे नोंथांमोना गेजेराव नायनानै थाङो बेयावनो खायसे आन्दायो दा जों मबाइलाव KYC होनोबा जोंनि बे KYCआवबो क्लिक खालामनांगौ आरो दा खालामनाय लोगो पेजआ अपेन जाबाय बेनिफ्राय OTP बेसाव KYC होनोबा नोंनि आधार कार्ड नाम्बारा बेखौ होनानै सार्च खालामबा नोंनाव OTP थांगोन जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ पीएम किसानजों देन नोंथांमोना बेखौहाय भेरिफाइ खालामनाय लोगो KYCआ साक्सेस जागोन आरो अके स' बेखिनि खामानिखौ मावथारनांगोन जायफ्रानोखि फार्मार्स बेनिफिसियारि पीएम किसाननि दायो जोङो अफिशियेल नटिस एबा अर्डारखौ नायसै पीएम किसाना मा होनमारदों जेराव नोंथांमोना बे मोनथाम खामानिखौ मावथारनांगोन बेखौ कमप्लिट मावबासो नोङो मोननो गोनां किस्तिखौ मोनगोन आरो दा बेनो जाबाय नै 1 मेनिफ्राय 31 मेसिम सोलिदों बेनो जाबाय नोंथांमोननि मावनो गोनां KYC होनाय लेन्ड रेकर्डस होनाय आरो लोगोसे आधार लिंक खालामनाय बे मोनथाम खामानिया कमप्लिट जाबासो नोङो जेसेबांनो किस्ति हगारगोन एसेबांनो मोनगोन आरो बेखायनो CSC सेन्टाराव KYC खौ साबमिट खालाम बेनिफ्राय लेन्ड रेकर्ड साबमिट खालाम जुदि बेयाव जायाबा मोनसे खामानि माव जे एग्रिकालचार अफिसाव थांनानै ग्राम सेबकखौ लोगो हम एबा नडाल अफिसारखौ लोगो हम होमबानो नोंथांमोननि खामानिखौ साक्सेस मावनो हागोन आरो बेखौ जाबासो नोंथांमोना मोनगोन दानि जायफ्रा गासैबो बे मोनथाम खामानिखौ मावजोब्बायना जुदि बे मोनथाम खामानिया नोङो दाखालिसो मावदों अब्ला गोदानै खालामनाङा अके माने गोदानै KYC नोङो होनाङा जुदि नोङो मोनबाय थाखायो जुदि नों दाखालिसो मोनदों एबा मोनबाय थायो गासिबो अके दङ होमबाथाय नोङो जेबो खालामनाङा जेसेबांनो सरकारा फैसाखौ हगारगोन एसेबांनो नोङो मोनगोन नोंनि एकाउन्टाव दा बेनो जाबाय डिटेल्सआ फैबाय गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन होनांगौआ सोर होननानै खायसे भिडिअ नायजोबा नालाय दा बेनो जायफ्रा होखांबाय नाङा मोनबाय थाखायो नाङा आरो जायफ्रा पेन्डिं जादों थाबथादों किस्तिया स' नोंथांमोना बेखौ मावनांगोन दा बेनो जाबाय लेटेस्ट आपडेट